नैथि खेबनि थाखाय क'क्राझार समस्थियाव आं इउपिपिएलनिफ्राय बिजाथि हिसाबै गसंदों। रायजो राजाफोरनि सायाव आंहा गोगोम फोथायनाय दङ। थांनाय 5 बोसोराव क'क्राझार समस्थियाव आङो गोबां जौगानायनि हाबा मावदोंमोन। लामा, दालां, स्कुल, स्पर्ट्स बायदि रोखोमनि हाबाफारि जेखौ आसाम सरकारनिफ्राय मोनबोयो आरो बेबायदि हाबाफारिखौ क'क्राझार समस्थियाव मावनाय जादों। थांनाय समाव जोंहा इउपिपिएलनि बिटिआरआव सरकार दङमोन। बे हिसाबै आंनि समस्थियाव इउपिपिएल जि सरकार बे सरकारनिफ्रायबो गोबां रोखोमनि जौगाखांनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ मावदों आरो लोगोसे गोजोन गायसननायनि थाखाय आङो आंनि समस्थियाव खामानि मावदों। बर'जों लोगोसे गुबुन हारि माहारिनि गेजेराव जाहाथे मोजां सानज्लायनाय बिदा फंबाय सानलायनाय गोजोन थासारि फैयो बेनि सायाव आं जर होदों। बेनिखायनो बर'जों लोगोसे जोंनि समस्थियाव थानाय गुबुन गुबुन हारि हारिसाफोरनिबो थांनाय बाराव आं अनसायनाय मोनदोंमोन। एबारबो बिथांमोना आंनो भट होगोन। थांनाय बाराव 1,96,000 भटार्स दंमोन। एबार मात्र 1,44,000ल'सै। गोबां ओनसोलफ्रा माने बावखुंग्रि आरो दतमायाव थांबाय। थिलेबलेब मोनसे समस्ति जे समस्तिफ्राव आं आगोलनिफ्रायनो खामानि मावदों। बेनिखायनो बे समस्तियाव जायानो फैया मानो इउपिपिएल हान्जानिफ्राय जोङो गोबां भट लानानै जों देरहासार जानो हागोन। बे खेबाव जितु हाग्रामा महिलारि बिटिसिनि चिफ बिथांनि अनजालि बिसि सेवालि महिलारिया गोख्रोङै बाहागो लानो ओंखारनायखौ नुनो मोनदों। बिपिएफआ एबार चिफ हाग्रामा महिलारिनि बिथांनि मिसेसखौ बेवहाय केन्डिडेट हिसाबै होदों। बेवहाय जोंहा जेबो साननांगौ बुंनांगौ गैया। थांनाय समाव जे समाव आं गेलेदोंमोन क'क्राझारनि सारिगिदिं आंनि समस्तिनि देबरगाव समस्तियावबो बिपिएफआ देरहाखानानै दङमोन। सालाखाथियावबो देरहाखानानै दङमोन। बावखुंग्रियावबो देरहाखानानै दङमोन। बनरगावआवबो देरहाखानानै दङमोन। 7 जे एमसिएलएफोर जोंनि क'क्राझार समस्तियाव दंमोन। अब्लाबो आङो 20,000नि बांसिन भट मोननानै देरहादों। बै समाव केबिनेट मन्थ्रिमोन प्रमिला रानी ब्रह्मआ। बेनिखायनो एबार सोरबा सिउलि महिलारिबाबो बेवहाय जोंहा जेबो साननांगौ गैया। बेथ' आरो खुनु पार्टिजों लोब्बाबो गैयामोन। खुनु दल संगठनबो खालामाखै। बेनिखायनो बेहा दिनै मालिक मोनसेल' जे हाग्रामा महिलारिनि बिथाङा मिसेस, गतिके रायजोफ्रा भट होनांगौ बेबायदि बुंदों। नाथाय बिथाङा जेसेबां गामिफ्राव गिदिंदों मोनसे बाथ्रा बुंबोदों। दा ओंखायनो रायजो राजाफ्रा सानदों बिथांनो भट होनानै मा जानो। सप्तायाव आं रायजो राजाफोरखौ खनसे लोगो हमगोन होनना बुंदों। दा सप्तायावसो जुदि खनसे लोगो हमोबा माबायदि केन्डिडेट जानो हागौ, माबायदि बिजाथि जानो हागौ। दा बेफोरबायदिखौ सानदों मानसिफ्रा। गतिके ओंखायनो बेवहाय जेराव आङो रायजो राजाफोरनि थाखाय सब समय सानफ्रोमबो खामानि मावदों। क'क्राझाराव आंहा मोनसे एमएलए अफिस दङ, बिधायक सेवा केन्द्र, एमएलए सिबिथाय मिरु होननानै आङो बाहाय खालामदों। लवार आसामावनो रावबो बेबायदि अफिस खालामाखै एमएलए। नाथाय जेराव माने मानसिफ्रा गोरलैनो फैनानै एमएलएखौ लोगो हमनो हायो बा एमएलएनि जुदि सहि नांगौबा माबाफोर दरखास्त होनांगौबा लोगो हमनो हायो। आरो आंहा आंनि न'आवबो दं एमएलए अफिस। दा बेबायदि हिसाबै गोरलैनो मानसिफ्रा मोननो हादोंमोन। खिन्थु बिथाङा बुंगासिनो दं सप्तायाव आं रायजोफोरखौ खनसे लोगो हमगोन। दा ओंखायनो मानसिफ्रा सानदों हाग्रामा महिलारिया चिफ बिथांनि न'आवबो थांनो हाया। बिथाङाबो माने गोरलैनो रावखौबो एपइन्टमेन्ट होआ। एखे न'आवनो बिथाङाबो थायो। सप्तायाव खनसेल'सो लोगो हमनो नागिरदों। दा मानसिफ्रा साननाय फैदों। बेनिखायनो दिनै बिथाङा आंनि थाखायबो फेक्टर नङा। नंगौ अपोजिसन बेवहाय थोंजोङै इउपिपिएल भार्सेस बिपिएफआनो जागोन। 6 जन मानसिया नमिनेसन होनायनि खबर फैदों। कंग्रेसनिफ्राय दं आरो उदां बिजाथिफोर दङ। अब्लाबो मेन कन्टेस्टआ इउपिपिएल भार्सेस बिपिएफआनो जागोन। खिन्थु आं गोबां भट लानानै आगोल जेरै देरहादोंमोन एबारबो देरहागोन। ষ্টেণ্ড কৰিছোঁ। মোৰ আশা ৰাইজে মোৰ লগত আছে, কিয়নো যোৱা 5টা বছৰত কোকৰাঝাৰ বিধানসভা সমষ্টিত বিভিন্ন উন্নয়নমূলক কাম মই কৰিলোঁ। কোকৰাঝাৰ চহৰকে আদি কৰি বিভিন্ন আমাৰ যি সমষ্টি এই সমষ্টিত ৰাস্তা ঘাট উন্নয়ন, স্পৰ্টছৰ 2টা ষ্টেডিয়াম, 100 কোটিৰ ষ্টেডিয়াম নিৰ্মাণ হ'বলৈ গৈ আছে। এনেকুৱা বিভিন্ন অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠান, RIDFৰ 7 কোটিৰ স্কুল, বিভিন্ন তেনেকুৱা ধৰণৰ কাম কাজ এই সমষ্টিত কৰিলোঁ। ইয়াৰ লগতে আমাৰ কোকৰাঝাৰ সমষ্টিত থকা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ভাতৃত্ব, প্ৰেমবোধ আৰু সহবাসস্থান, শান্তিৰ বাৰ্তা বিলাই মই কাম কৰিছিলোঁ। সেইকাৰণে মোৰ এটা বিশ্বাস আৰু আস্থা আছে ৰাইজৰ প্ৰতি। ৰাইজে এইবাৰো মোক সমৰ্থন জনাব। ইতিমধ্যে বিভিন্ন আমাৰ যিবিলাক অঞ্চল, যিবিলাক বুথ কমিটি, এই বুথ কমিটিৰ পৰা আমাক ৰাইজে সঁহাৰি জনাইছে।
আগত 1,96,000 ভোটাৰ্ছ আছিলে পূব কোকৰাঝাৰ বিধানসভা সমষ্টিত এইবাৰ ডিলিমিটেশ্যনৰ পিছত কোকৰাঝাৰ সমষ্টিত মাত্ৰ 1,44,000 ভোটাৰ গতিকে আমাৰ ইয়াত এটা সৰু সমষ্টি হৈ গ'ল এইবাৰ বেছি ইয়াত উন্নয়নমূলক কাম কাজ কৰিবলৈ পাৰিম কিয়নো 52,000তকৈ বেছি আমাৰ এই সমষ্টিৰ পৰা গুচি গ'ল ডাঙৰ এটা জিঅ'গ্ৰাফিকেল এৰিয়া ভৌগোলিক এটা সীমা আমাৰ পূব কোকৰাঝাৰত যিবিলাক আছিলে এইবিলাক এতিয়া বাওকুংৰি আৰু দতমাত গ'ল কোকৰাঝাৰ এতিয়া সৰু সমষ্টি গতিকে ইয়াত উন্নয়নৰ যিবিলাক কাম এই কামবিলাক আৰু বেছি কৰিব পাৰিম সেইটোৱে মোৰ এটা বিশ্বাস মই সমন্বয় কৰিবৰ কাৰণে কাম কৰিছোঁ উন্নয়নৰ কাৰণে কাম কৰিছোঁ গতিকে মোৰ বিশ্বাস ৰাইজে মোক সহায় কৰিব ইয়াত আমাৰ মূল প্ৰতিদ্বন্দ্বিতাটো বি পি এফৰ লগতে হ'ব ইউ পি পি এল ভাৰ্চেছ বি পি এফ হ'ব যদিওবা ইয়াত কংগ্ৰেছ খেলিব বা নিৰ্দলীয় আছে এতিয়ালৈকে 6জনে ফৰ্ম সংগ্ৰহ কৰি হৈছে বুলি মই গম পাইছোঁ মূলতে আমাৰ ইউ পি পি এল ভাৰ্চেছ বি পি এফৰ লগতে হ'ব